बे समाव बर' हारिनि थाखाय नांनो ओंखारनाय एनएलएबि आफादनि मोजां आरो बाख्नायजाथाव हाबा। सासे बर' बिमानि जिउ रैखा खालामदों बर'नि माहारियारि आफाद एनएलएबि आफादा। बर'नि माहारियारि आफाद एनएलएबि आफादा फिन मोनसे बाख्नायजाथाव हाबा मावदों। थै दान होनानै सासे बर' बिमानि जिउ रैखा खालामदों बर'नि माहारियारि आफाद एनएलएबि आफादा। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सामसिंखेला गामिनि धनन्जय बसुमतारीनि अनजालि बिसि उत्तम बसुमतारी आरो फाउदुर बसुमतारीनि बिहामजो खन्थाइ बसुमतारीया 5 दान गोर्बोआव दंमोन। नाथाय सम जायैयावनो हरखाबै ब्लिडिं जानानै खन्थाइ बसुमतारीया देहानिफ्राय गोबां बिबांनि थै गनायजों लोरबां जानाङो। खन्थाइ बसुमतारीखौ फाहामनो क'क्राझारनि एमआरएम हस्पिटालाव लांदोंमोन। नाथाय डक्टरा आखाइ दिखांना बङाइगावनि लवार आसाम हस्पिटालाव दैथायहरो। बेनि उनाव जब्रानि देहायाव थै खम जानायनि थाखाय 10 इउनिट थै सोनो गोनां जायो। नाथाय नखराव रांखावरिनि आंखाल जानायखाय जब्रानि बिमा उर्मिला बसुमतारीया क'क्राझाराव थानाय एनएलएबि डेजिगनेटेड केम्पआव थांना दुखु फोरमायना मदद बिहोयो। बेखौ खोनानाय लोगो लोगो एनएलएबि आफादनि गाहाय नेहाथारिजों लोगोसे सागु बर'लेण्ड आर्मिफोरा थै होफैनानै जब्राखौ फोथांना लाखियो। बेबादिनो दा जब्रानि थासारिया मोजाङाव फैफिनबाय। थै होखांनानै एनएलएबिनि गाहाय नेहाथारिजों लोगोसे सागु बर'नि दावहारुफोरा जब्राखौ नायनानै फैयो आरो जब्रा खन्थाइ बसुमतारीखौ हेफाजाब खालामनानै जोबोद गोग्गानाय मोननायखौ फोरमायो। बे समाव बर' हारिनि थाखाय नांनो ओंखारनाय एनएलएबि आफादनि मोजां आरो बाख्नायजाथाव हाबा। सासे बर' बिमानि जिउ रैखा खालामदों बर'नि माहारियारि आफाद एनएलएबि आफादा। बर'नि माहारियारि आफाद एनएलएबि आफादा फिन मोनसे बाख्नायजाथाव हाबा मावदों। थै दान होनानै सासे बर' बिमानि जिउ रैखा खालामदों बर'नि माहारियारि आफाद एनएलएबि आफादा। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सामसिंखेला गामिनि धनन्जय बसुमतारीनि अनजालि बिसि उत्तम बसुमतारी आरो फाउदुर बसुमतारीनि बिहामजो खन्थाइ बसुमतारीया 5 दान गोर्बोआव दंमोन। नाथाय सम जायैयावनो हरखाबै ब्लिडिं जानानै खन्थाइ बसुमतारीया देहानिफ्राय गोबां बिबांनि थै गनायजों लोरबां जानाङो। खन्थाइ बसुमतारीखौ फाहामनो क'क्राझारनि एमआरएम हस्पिटालाव लांदोंमोन। नाथाय डक्टरा आखाइ दिखांना बङाइगावनि लवार आसाम हस्पिटालाव दैथायहरो। बेनि उनाव जब्रानि देहायाव थै खम जानायनि थाखाय 10 इउनिट थै सोनो गोनां जायो। नाथाय नखराव रांखावरिनि आंखाल जानायखाय जब्रानि बिमा उर्मिला बसुमतारीया क'क्राझाराव थानाय एनएलएबि डेजिगनेटेड केम्पआव थांना दुखु फोरमायना मदद बिहोयो। बेखौ खोनानाय लोगो लोगो एनएलएबि आफादनि गाहाय नेहाथारिजों लोगोसे सागु बर'लेण्ड आर्मिफोरा थै होफैनानै जब्राखौ फोथांना लाखियो। बेबादिनो दा जब्रानि थासारिया मोजाङाव फैफिनबाय। थै होखांनानै एनएलएबिनि गाहाय नेहाथारिजों लोगोसे सागु बर'नि दावहारुफोरा जब्राखौ नायनानै फैयो आरो जब्रा खन्थाइ बसुमतारीखौ हेफाजाब खालामनानै जोबोद गोग्गानाय मोननायखौ फोरमायो। नोंथांनाव हान्थु सिं गोदोना आखाइनि आसि सिंस्रि दाफोना सानाय आफादावनि सानाय आथिं मिजुनाय सानाय खर' जरा सानाय आथिं फारनैबो बोलो मोनै जानजि सानानै आथिङाव साहैनाय जायखिजाया गोजामनिफ्राय गोजाम सानाय जादोंब्ला नोंथांमोना जिंगासिनो नांला। नोंथांमोननि थाखाय खम बेसेनावनो लाबोदों फिल नेचार जइन्ट पेन वेल। बे थाव मालिसखौ फुनोब्लानो नोंथांनि गासै सानाय जेंनाया खारगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? अर्डार आरो गोबां मोनथिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।